तामुलपुर मथंगापुरनि हारिमु नब्लाङाव 20 साननि थाखाय ड्रामानि फोरोंथाय मावबादा बेखेवदों। बिटिआरनि सिनेमा थियेटार बिफाननि बिथोन बायदियै राजखुंग्रि थियेटार ग्रुपनि बानजायनायाव तामुलपुर मथंगापुरियाव थानाय हारिमु नब्लाङाव 20 साननि थाखाय ड्रामानि फोरोंथाय मावबादा बेखेवदों। फोरोंथाय मावबादा बेखेवनाय समाव तामुलपुर दखरा दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि प्रताप ब्रह्म बिथाङा बाहागो लानानै बेखेवनानै होयो। लोगोसे बाहागो लाबावदों गाहाय नेहाथारि बिष्णु बर', मिरु बिसानि फोसावदिं नेहाथारि देरहासार नार्जारी, एनएसडि त्रिपुरा धीराज बर'आ। बे फोरोंथाय मावबादायाव फोरोंगिरि महरै एनएसडि त्रिपुरा सानसुमा बर', फिल्म एक्ट्रेस करिश्मा बर', एनएसडि त्रिपुरा धीराज बर' बिथांमोना बाहागो लागोन। थारैनो बे फोरोंथाय मावबादाखौ बिटिआर सरकारनि सिनेमा थियेटार बिफाननिफ्राय बिथोन फैनाय बायदियै राजखुंग्रि थियेटार हानजाया 20 साननि थाखाय ड्रामानि फोरोंथाय होनाय मावबादाखौ तामुलपुर हारिमु नब्लाङाव दिनैनिफ्राय लानाय जाबाय होनना फोरमायदों सानसुमा बर'आ। जे बिटिसि सरकारनि दैदेननायाव लोगोसेयावनो राजखुंग्रि थियेटार हानजा बे हानजानि हेफाजाबाव जा माने 20 सान फावथिना मावबादा दिन्थिफुंनाय बेवहाय आङो दिनै बेखेवगिरि हिसाबै बाहागो लानो मोननायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि तामुलपुर ओनसोलाव बेबादि फावथिना दिन्थिनायनि मुङाव खेबसेबो माने मावबादा खुंफेरनाय जायाखैमोन। बेखायनो जोङो तामुलपुर दखला दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै जोङो बे राजखुंग्रि थियेटार हानजानिसिम बा दैदेनगिरिनिसिम जोङो जोंनि तामुलपुर दखला दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय जोङो रोजा रोजा साबायखर बावहरनाय जायो। आगोलाव बेफोरबायदि सोलिफेरबायमोन बेबादि ओरैनो फिसा फेनला बेबादि जादोंमोन। गुबुन मा होनना बुङो बेखौ गुबुन हारिनि रावजों बेबादि जोङो जोंनि बर' रावजों बेबादि भावथिना मावबादा जोङो मोनफेरनाय जायाखैमोन। दा बेखौ लाबोनायाव नोंथाङा माबायदि थुलुंगा मोनो? आङो बिथांमोननिसिम हाजासे आंनि गोसो गोरबोनिफ्राय थुलुंगानाय होदों। मानो होननानै बुङोब्ला जिहेतु आं दहायनो बुंखाबाय जे जोंनि बे ओनसोलाव बेबादि खेबसेबो मावबादा जाफेराखैमोन। बेनि थाखाय आं माने जोबोद गोजोननाय मोनदों।